जाबाय लोगोफोर। नै माबायदि खालामो आरोना खोन्थालांबाय थागोन आं। खोन्थालांगोन आरोना माबायदि गायो। Untuk माबायदि गायो नायलांबाय था आरोना लोगोफोर नोंसोरो। माबायदि मोनदों नै लावा लावगायदों आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो गायनोबाला फै आरोना सोलोंनोबा माबायदि गायो माबायदि रख'यो आरोना। नै खिथुआव सेरना होबानो माबायो आरोना फुरा गयो आरो। नायलांबाय था आरोना माबायदि गायदों। नै माबायदि बेखौ इदि हमबाय इदि हमबाय बेयाव ओरै सेरबानो गबाय मोजां आरोना। नोंथांमोना प्लास्टिकआव जागायबाला बरिया आरोना। बरिया नुयो आरोना नोंथांमोना। बेखौ जों प्लास्टिकखौ बेसेबाङाव बायनांदों मोनसेयाव थाइसे बायनांदों आरोना। नैबे गिलासखौ नैबे प्लास्टिक गिलासखौ मोनसेयाव थाइसे होना बायनांदों आरोना। ओमफ्राय जोंहा बहुद लस जाबाय आरोना। डाइरेक्ट गायनोबो हायोमोन आरोना जोङो, नाथाय डाइरेक्टआव थैनायनि चान्स थायो आरोना। प्लास्टिकआव जागायबाला मोजां बरिया जायो आरोना। माला बहुद सेफटि जायो, जेनेबा नों गोजान गोजानबो लांनो हायो आरोना प्लास्टिकआव जागायनाया। बेनोसै आरोना। प्लास्टिकआव एसे गिदिर जाबाय आरोना जोंनिया, बाङाय फिसा फिसाखौसो होयोमोन आरोना। बियो मोननै जागौमोन आरोना। दायो जों बेयाव गायनायल'सो जादों आरोना, जेबो हासारबो होआखै जेबो होआखै आरोना। नाथाय होगोन होनायाबालासिनो आरोना हासारखौ। जों बेखौ गायनानै दोननायल' जाया आरोना, बहुद जथ्न लानांगोन, एम्फौनि लानांगोन, मा जों दै लुबाय थानांगोन आरोना। मा होनगोन हासारनि गोबोरखि हासार नङाब्ला बै सरकारि हासार बै माबा मोनोना नार्सारियाव मोनो आरोना MOP बिदिनो माबा बायदिसिना हासार हारि होनांगौ आरोना। हासार होनो हायोबासो मोनो आरोना। लावखौ गायनायल'जों जेबो जाया आरोना। सोरबा बायदिया सानो आरोना गायनानै दोनब्ला गायबानो मोनो, नाथाय गायब्लानो मोना आरोना बे बुस्थुखौ। मा होनो गोबां आलबेसन लानांगौ जायो आरोना। एम्फौनियाथ' फाथो। ओमफ्राय दा मेसें जाबाय आरोना, मोसौ माइ हानाय बोथोर हाखांजोब्बाय आरोना। जायफ्रा मोसौ दायो मा मोसौ माने मिथिखाबाय आरो मा मोसौ बोरमा होननायखाय आरोना। आगारजोबना होयो आरोना, बेयाव डिउटि होनो गोनां जायो आरोना बुहुदानो। जोंबो होनांगोन आरोना डिउटि, नङाबा मोननाय नङा आरोना। बिराद खस्थ' जायो आरोना। ओमफ्राय गोबां खरसा थांबाय आरोना बेयावनो, बेफोरावनो खमसे खम दायो 10,000नि खाथियाव थांबाय आरोना। दंबावोसो आरोना हासार आरि मथा मथि 30,000सोनि खाथियाव थांगोन आरोना। हासार बायनाय मानाय लगायनाय होयोबा आरो। दायोबो हासारा खम नङा दामानो आरोना, नोगोद दामा दोङो हासारा। नोंथांमोनाथ' मिथिखायो आरोना। हासार जायफोरा खेथि खालामबाय थायो बिसोर मिथिखायो माबायदि दामफोरखौ। गायनो दंबावो आरोना, बहुद गायनो दंबावो। बिथिं बहुद दंबावो आरोना, बेयाव 40थासो दंबावो गायनो गोनां। ओमफ्राय बिथिं गायखांबाय आरोना, बिथिं खावसेखौ गायबाय। ओमफ्राय नै बिथिं दंबावो आरोना, बहुद दोङो गायबावनो गोनां। दिनै आं हारसिंल' गायनाय जादों आरोना, मानसि फैयाखै गायग्रा। नै ओइथिं दुब्लि दङ आरोना, बे गयखौ बारनानै दुब्लि दङ। ओमफ्राय बेयावनो माइ हागासिनो दङ आरोना। दायो मा माइ हाखांबाथाय बहानि मोसौ सफायगोन पात्ताखौनो मोना आरोना। ओमफ्राय बेयाव जेवरा होजोबनांगोन आरोना जोङो, सिं जेवरा सोरगिदिं जेवरा होजोबनांगोन। ओमफ्रायथ' मा बुंबावनो आरोना। आरो नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला ना लाइक एन्ड शेयार खालाम आरो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना, माबायदि गायो माबायदि मायो। आं बिदिनो नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन आरोना, मा मा हासार होनांगौ, मा मा होनांगौ। थाब खोन्थालांबाय थागोन आरोना, फारि फारि लासै लासै बेसेबां हायो बेसेबांखौनो आरोना। आंबो देग्लायसो फार्स्ट गायदोंना, बेनिखायनो एक्सपिरियेन्स गैया आरोना मा मा होनांगौ। आरो फैगोन बोसोराव बिनिफ्राय बांसिन गायगोन आरोना। बे बेसेबां 3 बिगा 2 बिगा 3 बिगासो जागोन आरोना, 2 बिगानि खाथियाव जालायगोन आरोना। फैगोन बोसोराव मा 2 बिगानि बारा 5 बिगा 6 बिगा गायगोन आरोना खाल मानसिबा। नोंथांमोनाबो गोसो हो ना, ओरैनो थास्लायस्लाय आरोना। फरायनायजों लोगोसे मा खामानिबो मावनो सोलोंलांनांगौ आरोना। बबेनिफ्राय इनकाम फैगोन बबेनिफ्राय मा फैगोन बेफोरखौ फरायनायजों लोगोसे सोलोंलांगौ आरोना। फरायनायजोंल'बा फरायनायल' जानाङा आरोना, खामानि मावलांबाय थानांगौ आरोना। बिदिनो गावनि मा स्कुलनि मा इनकाम। दानि जुगाव मा ओरैनो थानानै लाब गैला आरोना। जुगानो सोलायलांबाय आरोना। 5G 4G 2G 3G गैला आरोना, 5G मुगा जाबाय, सोलायलांबाय ना। दानि जुगावथ' ना थाइसे 10 थाखा 20 थाखानि मालखौनो मोना आरोना। बेसेबां जाखो नोंथांमोनानो मिथिखायो ना। बिनिखायनो जों मा ओरैनो थास्लायस्लाय ना, जायफोरा स्कुल कलेज खौ मा गेप्स दोनथ'नानै मा ओरैनो थादों। सोरबा बायदिया मा एडमिसन खालामनो हायिनि थाखाय गेप्स थादों आरोना। बिथांमोनखौ आं बुंनो नागिरदों आरो नोंथांमोना बेबायदि जायफोर मा खेथि खालामनो रोंग्राफोरजों एसे हेल्प लानानै गायनांगौ आरोना। मा होनगोन, सोरबा बायदिया नोंसोर गामियावथ' थाखायोना, सोरबा बायदिया खेथि खालामग्रा सासेया बिथांमोननाव सोंब्लानो बुंगोन आरोना बिथांमोना, आं एसे माबा मोनसे खेथि खालामनो नागिरदोंमोनलै, बेयाव मा मा जागोन ना जाया, बिदि सोंहैबानो जागोन आरोना, बिथाङा मोना खोन्थागोन आरोना। नों बेसेखिनिसै ना, उनाव नेक्स्टआव लाबोफिनगोन आरोना, बेखौनो एसेखिनिसै।